मानो थगायखो बागुरुम्बाखौ नोंथाङा गिनिस वर्ल्ड रेकर्ड खालामगोन होननानै बिहुनि उनावनो घोषणा होदोंमोन बिहुनि उनावनो घोषणा होदोंमोन दिल्लीयाव जे जोङो बड'लेण्ड महोत्सव खुंबाय मुलुगनि मानसिया मिथिबाय भारतनि मानसिया मिथिबाय आरो बे बड'लेण्ड महोत्सवआ सारा इन्डियायाव आरो बांसिनै आसामाव सार्जिकेल स्ट्राइक खालामदों मास्टार स्ट्रक खालामदों सोरनिबा नेता गिदिर गिदिर 1-2 नाम्बारनि मोखाङा गोसोम जादों मानव गेदेर बिश्वजित दैमारि बिथांनि बुंनाय पइन्ट्सफोरा एक्जेक्टलि गनायथावना आरो थारैनो बे बाथ्राया साननो गोनां কৈছে মই চিফ হাগ্রামাই চিফ আজিৰ তাৰিখত আমিতো সেলিউট কৰো হাগ্রামা কাৰণ কিয় সেলিউট কৰো যি নহওক হাগ্রামাই আজি যিখিনি বিটিসি মানুহক দিছে কোনো আমি দিব পাৰা নাই অন্যবিলাকে এইটোতো সঁচা কথা स' आल्टिमेटलि जों बुजिनो हायो जुदि कारापसन जादोंमोन बिटिसि खुंथायनि समावहाय दिनैसिम बिथांमोना नैबेनि फारसे मानो सासेनिबो फारसे एक्शन लानो हायाखै मा बुंबावदों बिश्व दैमारिया जोङो भिडिअनि गेजेरजोंहाय गासिबखौबो नायलांजोबनि বিটিসিত কি হৈছে কি হোৱা নাই মই ভাবো তেওঁলোকে সেইটো বিচাৰি চাব নালাগে তেওঁলোকে বিটিসিক ৰিজেক্ট কৰি ফেলে পৃথক ৰাজ্য আন্দোলন তেওঁলোকে কৰি আহিছিল তেওঁলোকে নামানে বিটিসিৰ ওপৰত বিশ্বাসে নাছিলে তেওঁলোকৰ বিটিসিৰ কোনটো আইনৰ কথাটো আজি কৈছে তেওঁলোকে সেই আইনটোই নামানিছিলে তেওঁলোকৰ কথাটো কি আছে বিটিসি চুক্তি হৈ পালে BTR কৰি নতুন চুক্তিৰ দ্বাৰা কিবা এটা নতুন প্ৰশাসন কৰা আজি সেই কথা পাহৰি গ'ল তেওঁলোকে আজি 5 বছৰ হ'ল BTR চুক্তিৰ কোনো কথা নাই কোনো ইমপ্লিমেন্ট নাই হাগ্রামা মহিলাৰী ডাঙৰীয়া BSc চুক্তি ৰিজেক্ট কৰিছিল যে সেই BSc মোক নালাগে BTC যেতিয়া একৰ্ড হৈছিল হাগ্রামাই কৈছিল BSc কি হৈছে কি হোৱা নাই মোক একো নালাগে মই BTC হিচাপে কৰি যাম আৰু তেখেতে ইমপ্লিমেন্টেশনৰ কাৰণে লাগি গৈছিল কোনো ৰাজনীতিৰ কাৰণে নহয় আৰু BTC চুক্তি ফেব্ৰুৱাৰীত চুক্তি কৰি পালে মে মাহত ইমপ্লিমেন্টেশন হৈছিল সাংবিধানিকভাৱে BTC বড়ো ল্যাঙ্গুৱেজ HDL CIT HRD মিনিষ্ট্ৰীয়ে ৰিকগনিশ্যন দিছিলে ইয়াৰ পিছত আপোনাৰ ডিপ্লোমা কোৰ্স আৰম্ভ কৰিছিলে আপোনাৰ 3টা নতুন জিলা নটিফিকেশন কৰিছিলে একৰ্ডত তাৰ পিছতে হাগ্রামা মহিলাৰ ডাঙৰীয়া 6 ডিসেম্বৰত তেওঁ সাৰেন্ডাৰ কৰিছিল কিন্তু আজি BTR চুক্তি জানুৱাৰীত হৈছে আজি জুন হ'ল কিন্তু একৰ্ড ইমপ্লিমেন্টেশন একো হোৱা নাই আৰু তেওঁলোকে একৰ্ড ইমপ্লিমেন্টেশনৰ কাৰণেও লাগা নাই BTC एकर्डखौहाय साइन होनाय लोगो लोगो गोबां खम समनि गेजेराव हाग्रामा महिलारि बिथाङा माखासे दफाफोरनि मावफुंजानायनि उनाव बिथाङा सारेन्डार जायो माखासे दफाफोर मावफुंजाखांनायनि उनाव बिथाङा डिसबेन्ड खालामो गावनि आफादखौहाय माने BLT खौहाय दा बेजों स्पष्ट नुयो जों दिनै माखासे मोनथाम डिस्ट्रिक्ट गोदानैहाय क्रिएशन खालामजानायखौबो जों नुनो मोनो लोगोसेनो CIT खौ HRD मिनिस्ट्रि आन्दारावहाय रिकगनिशन होनाय आरो बेजों लोगो लोगो डिप्लोमा कर्सेसफोरखौहाय आरम्भ खालामजेननायखौ जों नुयो गोबां बेबायदि माखासे हाबाफारिनि गेजेरजोंहाय BTR एकर्डखौ जेरै 8 शेड्यूलावहाय जोंनि बर' रावखौ थिसननाय नै बेफोरबायदि गोनांथार माखासे हाबाफारिफ्रा BTC एकर्ड जानाय लोगो लोगो जाफुंसार महर लायोमोन नाथाय दिनैनि बेलायावहाय जोङो BTR एकर्डखौ नायनो थाङोब्ला दिनै 5 बोसोरा आबुं जालांबाय नाथाय माखासे खोथाखौ जोङो नोजोर होयोब्ला जोङो बुजिना मोनो जे बे थारैनो पलिटिकल रिसार्चमोन नामा बिथांमोना जेहेतु BTC खुंथायनि फारसे अपोज खालामनानै जे धरना होबोबाय थादोंमोन आलादा रायजोनि मुङावहाय जे बिथांमोना आन्दलन खालामनायनि मोनसे हुलुस्थुल सृष्टि खालामदोंमोन बेयो थारैनो बिथांमोननि मोनसे पलिटिक्सआवहाय खुंथाय गोहो गोदानै प्रसासनिक बेलेग बेबस्था खालामनानै गोहोआव फैनायनिसो एजेन्डा थांखिमोन नामा बेफोरबायदि गोबांथार बाथ्राया दिनै सन्देह जाना फैदों जेहेतु जों दिनै मोगथाङाव महरै जों दिनै माखासे जिनिसफोरखौ नुनो मोनगासिनो दङ তেওঁলোকে নিৰ্বাচনৰ কাৰণেহে লাগি আছে গতিকে যোৱা কথা তুমি কিয় আন্দোলন কৰিছিলা সেইটো নহয় বুলিটোহে আন্দোলন কৰিছা BTCৰ কোনো নিয়ম নীতি তুমি পছন্দ নকৰে BTCৰ সিস্টেমটো তুমি পছন্দ নকৰে BTCতে কিবা ভাল হ'ব বুলি তুমি বিশ্বাসে নকৰে আজি BTCৰ কি হৈছে কি হোৱা নাই তাতহে কিয় ব্যস্ত হৈছে আৰু ৰাইজক কিবা এটা দিম বুলি আজি কৈ আছিলে BTR দ্বাৰা হিটোৰ কাৰণে কিয় মনোযোগ দিয়া নাই BTC তো ইটো যদি ভাবিছিলে 2014 চনৰ পৰা পৃথক ৰাজ্যৰ আন্দোলন নকৰি 2005 পৰা বিভিন্ন ৰাজনৈতিক দলৰ লগত নাথাকি যদি BTC উন্নয়ন আৰু BTC একৰ্ড ইমপ্লিমেন্টেশনত যদি তেখেতসকলে লাগি আহিলে হয় আজি BTC কিমান সুন্দৰ হলে হয়
थारैनो जुदि प्रमद बर' बिथाङा बै समनिफ्राय आलादा रायजोनि मुङावहाय आन्दलनखौ खालामालाबासिनो BTC खौहाय फुल्ली इमप्लिमेन्टेसन खालामनायावहाय जुदि हेफाजाब होनायमोनब्ला गुबुन गुबुन दोलो हानजाजोंहाय लोगो जायालाबासिनो पलिटिक्सनि गेमखौ गेलेयामोनब्ला थारैनो दिनै BTCआ गोबां नायथावना आरो महर गोनांसिन जाबावगौमोन नामा गोबां गोहो गोनांसिन जाबावगौमोन नामा जितु दिनै जोङो स्पष्टयै नुबाय BTC जितु सिस्टेम जितु बेनि बेबस्था दिनैसिम बेनो बाहाल दङ आरो BTR दिनै BTR खौ जों मा होनना मिथियो BTAD नि रिनेम खालामनाय अर्थात BTAD नि सोलाय BTR मुङैहाय दिनै बे मोनसे पिस एकर्ड जितु खालामदों नाथाय बेवहाय जिखिनि सिस्टेम दङ जाबायदि दिनै सिस्टेम फांसन सोलिगासिनो दं सरकार जितु सोलिगासिनो दं बे BTCआनो सोलिगासिनो दं अब्ला मोनसे समावहाय बिथाङा जेब्ला आन्दलन खालामो बिथांनि जि इन्टेनसनमोन बिथांनि जि टारगेटमोन बेयो माबायदिमोन जोङो नुयो जे बिथाङा डाइरेक्टलि BTC नि प्रसासन BTC नि जि सोलिबाय थानाय सरकारनि फारसे बिथाङा एन्टिमोन अब्ला दिनै बिथाङा जेरै हाग्रा महिलारि सार बिथाङा BAC खौहाय स्क्रेप खालामनानै फुल्ली BTC खौहाय बिथाङा बेनि सुक्तिनि दारा दिनै सालायलांगोन होननानै जि सिद्धान्त लादों दिनै बेनो जोंखौ गोबां मोन्थाय होदों जेरैहाय जों दिनै जोंनि 8th शिड्युलाव जोंनि भाषा थिसनजानाय दिनै जोङो इउनिभार्सिटि सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बायदिसिना प्लेन्स ट्राइब हिसाबै जे 6th शिड्युल जोंनि मर्यादा मोननाय बेफोरबो गासिबो दिनै BTC नि जाहोनाव अब्ला दिनै बिथाङा बै समावहाय BTC खौहाय नायनो बादोंमोन आलादा रायजोखौ नांगौ होननानै बिथाङा फार्स्ट प्रायोरिटि दोनदोंमोन जों बुजिना मोनो जे दिनै बेयो जाफुङासै नाथाय मोनसे साधारन सुक्ति जाबाय जेराव जोङो गासिबखौबो गाज्रि होनजाया किन्तु जोंनि गेजेराव मोनसे फिसा फैदों जे बेनो जोंनि हाथियारजों दैदेनग्रा दावहारु बिथांमोना मेन स्ट्रिमाव फैनानै दिनै ससियेलि बिथांमोना जोंजोंहाय लोगोसे बयजोंबो लोगोसे दिनै समाजावहाय बिथांमोना उदाङै बेरायनो हानाय बे सुजुगखौ मोनदों बेवहाय जोंहा बिथांखौहाय क्रेडिट होनांगोन नाथाय बिथांमोननि जाखिनि दिनै मोननांगौ मोन्थाय बेफोरबो जाफुङाखै नामा जेरावनाखि जों गोबांखा कन्ट्रोभार्सि बेनि फारसे जानायखौ नुयो अब्ला दिनै BTC खौ स्क्रेप खालामनानै BTR खौल' दोनोब्ला बे मोनसे मिनिंलेस सुक्ति जाहैगोन बेवहाय फांसनिं सिस्टेम गभर्नमेन्ट सिस्टेम थाहैनाय नङा जास्ट मोनसे जोंनि रिजन एरियानि सोलाय एरिया डिस्ट्रिक्टनि सोलाय रिजनल'सो थाहैगोन नाथाय सरकार खुंथायनि थाखाय मा बेबस्था थाहैगौमोन जितु दिनै आलादा रायजोआ क्रिएसन खालामजायासै दिनै जोङो नुबाय पलिटिकेलनि हांगारखौहाय मानाव गेदेर प्रमद बर' सारा बबे लेभेलसिमहाय लांगासिनो दिनै जोङो नुदों जायनि जाहोनाव सोरजोंबा आखाइ हमनाङियावबो बिथांमोनजों आखाइ हमहैफादों जायखौहाय जिगाब मोनसे समाव रायदोंमोन बिथांमोनजों बिथाङा लोगो जाहैनानै दिनै गाव हारिनि गेजेरावनो मोननै रिजनेल पार्टी जोंनि गेजेरावनो गोबांथार दान्थे बिदान्थे दावराव दावसि सोमजिफिनदोंमोन दा बे आरोबाव बेलेग रुप लानो थांगासिनो दं जेरावनाखि जों नुबाय दिनै थर्ड पलिटिकल पार्टीबो दिनै जोनोम जाहैबावनो थांगासिनो दं जों दिनै नुबाय BJP दोलो बायदि सेन्ट्रेलनिफ्राय जोंनि काउन्सिलाव जेराव जोङो गाव खुंथायनि थाखाय नांबोदोंमोन सेल्फ गभर्नेन्स सिस्टेमखौ नागिरनानै जों जुजिथाबदोंमोन दा बे सिस्टेमखौहाय जुदि सेन्ट्रेला डाइरेक्टलि कन्ट्रल खालामोब्ला जोंहा बेवहाय सेल्फ गभर्नेन्स सिस्टेम थानायनि मा मुलाम्फा जाबावगोन नैबेबो मोनसे गोबां साननो गोनां बिषय जाना फैदों बेनि सोमोन्दै बिश्वजित दैमारि सार बिथाङा सिगांनो गोबां बाथ्रा बुंनानै गालांदों नोंथांमोना बेखौ नायजोबनानै हयथ' गोबां खोथा मिथिनो हाबावगोन हाग्रामा महिलारी डाঙरिया তেওঁলোকৰ বাৰে বাৰে অপজিশন কৰি থকাৰ পিছতো সদায় বিৰোধিতা কৰি থকাৰ পিছতো আজি সেই BPF দলে BTC খন এই পৰ্যায়লৈ আনিছে য'ত নিৰ্বাচন খেলি তেওঁলোকে আজি আনক গালি দিব পাৰিছে এই নিৰ্বাচনৰ গোটেই প্ৰক্ৰিয়া 40টা সমষ্টি বনাই BTC খন গঠন কৰা BPF দল হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰিয়া গতিকে তেওঁলোকৰ BTR টো এতিয়া ক'ত পঞ্চায়তত আছে না ক'ত আছে